गाइस नै जों काकय जानायाव थांगासिनो गानखौबो बेखौसो दामना होलायबावबाय सोर काकय जानायाव थांखांखो नोंथांमोना इनबक्सआव कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय आरो सोर थांखांखो आं फैबासो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों थांगासिनो मोजां दामनो एकदम आरामनो नों दामनो हाया नामा काश्मीरखौ दामनो दे आब' काश्मीर थांगासिनो बेसेबां हायो लोगोफोरजों शेयार खालामनो नाजागोन माबायदि जायगाफोरा आन्दायनानै बेलेग साइडखै फैदोंमोन खेबस्लाबलायनो हालायलायासै फैबाय सफैबाय एबार वेलकाम टु काकय जाना माइ दं जिगाब दं लैला आन्दायि नोंथांमोनहाबो फै मोजांथार नुगासिनो बेफोरखौ मोजांथार दैनि आवाजाबो नेचारेल बार नाङो बार खोलो खोलो थान्दा गाखोनांगौसो खोमा ओइथिं गाखोयो ना गाखोआ वाटारफल दंमोन आरो ओमफ्राय बेयाव बे काकय जानायावनो होनाय दं आरो ओमफ्राय बे भिडिअआ बे लास्टआव दं आरो ना वाटारफल गोनाङा एडिट खालामनासो होनायमोन खोमा जि थगायबाय बेफोरबायदि नै बेफोरनि आवाजखौनो जों नागिरगासिनो वाटारफल दं होननानै भिडिअखौ नुनानै थाङै थाङै गैयानो खोमा खोनाजोब्बाय नामा जों बिराद गोजान फैबाय गिदिंबोबाय थेवबाबो वाटारफलखौनो नुवासै आरो एडिट खालामनानैसो होखानाय दां वाटारफल खिनिखौ आंहाथ' वाटारफलखौसो नायनो एक्साइटेडमोन इयावसो इन्जय खालामनो गैयाबा गैया मानो एडिट खालामलायनांगौ दे ओरैनो एफा गोजान लस फैगारबायलै ससे थांबाबा मोनगोन खोमा बिदि सानैनो बिराद गोजान फैबाय थेवबाबो गैया आरो बेफोरनि आवाजखौनो वाटारफल साननानै दं खोमा होनना एसे खोनाफैनानै थांबाय थादों आरो आंहा आथिं सागुलायलांबायसो एफा गोजान फैनानै मेंला जोब्बाय आथिंबो साजोब्बाय फिदिंदो सिरि सिरा नालाय बिराद गोमो आरोना एकदम दै बुरजा गबोथारनाय बायदि खोनायो दुगैनो नागिरदों सोरबा सोर दुगैनो थांगासिनो जोङो आयौ
जों दा थांफिनगासिनो ओरैनो मोजाङानो मोजाङालाय थेवबो जों नुनाय वाटारफोरा थासिनबा मोजांसिन जागौमोन आरो जों फैफिनबाय अहा न'आव दं दाให้มันเล่นกันดูइदि गोजौ गाखोनोसै नै बेहाय फैबाय जों